थबलायबाय लनदांदांनो खैसार फिल्मनि एक्टराव फनखौ नुवाखै मालाय दुब्लि फोथाराव हाल हेवनानै बिमा बिफाखौ बेसेबां जाहोयो टाउन सहराव सिख्लाफोर नायहैनायल' बिमा बुरिनि मावनायखौ जानानै लनदांदां लाजिया नोङो बहा थांनो ओंखारदों जुथा गाननानै लाय ओइ फाफ्फि बुरै सिरथा नोङो ओइ हासिबदो बुनानै बखा खालामना दोनसै आं नोंखौ फाफि साला अलसिया साला बालन्दा थाबाय थाबायल' जाग्रा जेबो खामानि मावनानै जाहोग्रा मानसि नङा नोङो अमा बुन्दा नोंखौ खांनानै आंहा गोरोन्थिसो जाबाय नों थैब्लाबो आंहा जेबो लस गैया न'निफ्राय ओंखारबोखाबाय जाला थांनोसै टाउन सहरथिंनो माबाफोर राहा लामा मोनो खोमा बेफोरखौलाय मा टेनसन लाबाय थानोब्रा गानखौनो स्राय खोनासंसैलां